माबा इंडिया माने समग्र इंडियानि गेजेराव गोबां जाति जनगोष्ठीनि रायजो राजा सारभाइव खालामगासिनो दङ आरो फेस्टिवल दुर्गा पूजा दीपावली होली ओमफ्राय मा होनो ईद गासिबो इंडियानि माबा गिदिर गिदिर फेस्टिवल आरो जोंनि हिंदू धर्मनि थाखाय दुर्गा पूजा माबा बिराद माने माने गिदिर फेस्टिवल ओंखायनो आं इएम नालाय आरो माबा बीटीसी सरकारनिफ्राय प्रत्येक जाति जनगोष्ठी बयबोखौ आंनि गोसोनिफ्राय माबा शुभेच्छा हरदों जे बयबो जाते मोजां थायो आरो मा दुर्गा देवी स्पेशली बीटीसीनि गेजेराव थानानै जेसेबां जाति जनगोष्ठी दङ प्रत्येक जाति जनगोष्ठी बयबो जाते इउनिटी लानानै जों थानो हायो जोंनि गेजेराव जेने कुनु दावराव दावसि जाया आरो जे माबा दाखालि मा होनो कोविड फैदोंमोन कोविडनि सम जों जिकुनु फेस्टिवलाव पार्टिसिपेट खालामनो हायाखै किन्तु जेहेतु मोजां परिबेश आरो जों मोनबाय आरो फैबाय ओंखायनो आं मा दुर्गा देवीनो माने आरज खालायो जाते फैगौ सम एरैबायदि जाते भयंकर कुनु डिजिज जोंनो माने देशाव फैया बा समाजाव फैया आरो मा होनो बे दुर्गा पूजा जोंनि माने थाखाय प्रत्येक बोसोर जों नेबाय थायो माला फुजा फैगोन ओंखायनो जों नेबाय थायो आरो नेनानै आरो दुर्गा पूजा थांनायनि 2-3 बोसोर 2-3 मास थाङो किन्तु बावनो हाया आरो फुजानि सिगां 2-4 मासनि माबा सिगां आरो गोसोआव माबा परिबेश माने एन्जयमेन्ट मोनो जे फुजा फैगासिनो दं माने एन्जयमेन्ट फुजा मारै फैयो मारै थाङो जों पात्ता मोना सानथाम दिन पात्ता मोना ओंखायनो माबा फुजानि बे क'क्राझार सहरनि गेजेराव नेपाली गुरखा राजबंशी बाङालि बर' गासिबो बेरायगासिनो दं फुजा मण्डपाव हाबगासिनो दङ आशीर्बाद लागासिनो दङ ओंखायनो आं आरज खालायो मा दुर्गा देवीनो जे मा दुर्गा देवी बांसिन आशीर्बाद हरनानै प्रत्येक जाति जनगोष्ठी जाते मोजां लाखियो आरो जोंनि गेजेराव जाते इउनिटी सामफ्रामबो थायो जेसेबां प्रट'कल दङ प्रट'कल मानिनांगौ आरो मोनसे गोनां खोथा मोनसे मेसेज आं माने समाजाव हरनो नागिरदों जे माला जों मा नुयो जे प्रत्येक बोसोराव जिकुनु फेस्टिवलनि सम माने इयुथ सेंग्राफोर जौ लोंनानै माने बारा स्पिडाव गारि सालायो एक्सिडेन्ट जायो आरो गावनि लाइफखौ माने सिन्ता खालामा आरो फेमिलिनिबो खोथा सिन्ता खालाया ओंखायनो एन्जय खालामनाङा बिदिखौ हानाखै एन्जय खालामदो जेसेबां हायो एन्जय खालाम किन्तु बारा एक्साइटमेन्ट जानाङा आरो बांसिन जौ लोंनानै उल्टा फाल्टा गारि सालायनो नाङा गावनि सेफ लाखिनो थाखाय आं खावलायो प्रत्येक माबा जुब माने सेंग्राफोरखौ आं माने आंनि गोसोनिफ्राय खावलायबाय जे नोंसोरो जौ लोंनानै गारि स्पिडाव सालायनाङा ओंखायनो माने माबा आंनिफ्राय मोनसे मेसेज आरो प्रत्येक जाते बयबो मोजां थायो बेबायदि आरज लानानै आं माने आंनि बिबुंथिखौ नोंनि मेजों आं मेसेज हरनो नागिरदों এই অষ্টমী পূজা উপলক্ষে আমি আমার জাহ্নবী ক্লাবৰ পৰা সমূহ অসমবাসী তথা কোকৰাঝাৰবাসী ৰাইজক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিলোঁ এইবাৰ আমি আমার থিম হৈছে উত্তৰাখণ্ডৰ কেদাৰনাথ আমি প্ৰতি বছৰেই বেলেগ বেলেগ থিমেৰে মানুহক আকৰ্ষণ কৰিবৰ কাৰণে বেলেগ বেলেগ থিমেৰে আমি আমাৰ মণ্ডপ নিৰ্মাণ কৰোঁ এইবাৰ আমাৰ বিশেষ আকৰ্ষণীয় থিম হ'ল কেদাৰনাথ এই কেদাৰনাথ মন্দিৰটো বনাইছে আমাৰ স্থানীয় শিল্পী শ্ৰী কাৰ্তিক ভট্টাচাৰ্যী তেওঁ ৰাইজে কৈ আছে যে এইটো সঁচা কেদাৰনাথ না বনোৱা কেদাৰনাথ গমেই পোৱা নাযায় গতিকে আমি আমাৰ কমিটিৰ তৰফৰ পৰা কাৰ্তিক ভট্টাচাৰ্যীক ধন্যবাদ জনালোঁ আৰু আপোনালোকক সকলোকে আমি ধন্যবাদ জনালোঁ থেংক ইউ